बिराद थायखादों नै गरसिया ओरैबायदि गरसि थायदों ओमफ्राय गोजौआवथ' आरो खाख'नो हाबावलासो ओरै गोजौनिया ओरैनो थाजोब्बाय गाहायनिखौल' खायो गरसिया थाइबाथाय थाइबाय थायखायोना ओमफ्राय गरसियाबो बिन्स बायदिल' आरोखि बेबायदिल' नै बिराद गोदै ओमफ्राय जानो गोथावथार जाबथु जाबथु बे जायगायाव खुनु बोथोरानो माबा गैयाखि गेरेन्टि गैया दानो सान्दुं दुङो दानो अखा हायो अखायाबो ओरैनोल' दसेल' मोजाङैबो हाखाया दहाय फुङावसो जा सान्दुं दुंदोंमोनलाय दानो अखा नै ग्रां नांदोंलाय जारला बोथोराबो आजिखालि हाग्रायाव मा दं मा गैया नागिरनानै जायोमोन जोङो दाना थांनांसैसो खुनु लाजिखाया माने गिदोंसो माबाया बथलाव गाफ्लांनानै फुनायखौ गिलायलांबायसो आङो मोनसेयाव मोननै नै बिराद मोजां मोजां मैसुंबो दङ बेखौबो एवजानो खानोसै फानथिया नै मैसुं एवजाहैनोसै मैसुंबो एवजाहैनोसै खाथो टमेट' एसे होस्रोलायनानै एवजाहैनोसै आं बेखौबो हाँ इसमें डाल लेंगे बाद में वो करके फिर 2-3 दिन में उससे बड़ा हो जाएगा ये जो छोटा छोटा है ये मैं तो घर के सब फेंक के आई ना अभी इधर वो सब तोड़ी 2 बार तोड़ी मराठी दीदी भी बोल रही थी कौन मराठी बोलती मुझे भी खानी है कौन मराठी वो जो बच्चे तोड़ लो दे दीदी तोड़ दो फिर मराठी ना बंगाली लो दीदी बंगाली होंगे ये नीचे से तोड़ो ना ये देखो ये इतनी लगी हुई है देखो ये वो छोटा छोटा है ना थोड़ा सा वो बड़ा बड़ा ठीक है ज़्यादा छोटा अच्छा नहीं लगेगा ये निकलेगी इसमें तो मैं पेड़ पे चढ़ जाऊं हाँ चढ़ जाओ पेड़ पे चढ़ के नहीं तो तोड़ से चढ़ जाऊं ये गिरेगा ही नहीं चलते जल्दी बेच रहे हैं ना दोनों और मेरे को ले जाना बनिया में बेच दूं बनिया में बहुत महंगा है पागल अरे 40 रुपए पाव भिंडी दे रहा है यार हाँ क्या हमारे इधर 20 के पाव मिल रही है हमारे तरफ भी 20 के मतलब पाव पे 20-30 ऐसा होता है हमारे तरफ हमारे तो 40 रुपया की किलो ले ले अच्छा बीच बीच में बहुत है ना हाँ अंदर लगी हुई है ना दानै संनाय खावनायनि टाइम जालायबाय गरसि भाजा गरसि खाहैदोंमोन दहाय खानानै लाबोनानै सायनानै सुनानै संबायबो नै ओमफ्राय दालि जहल दङ ओमफ्राय मैसुंबो खादोंमोन ना बेखौबो एवनोसै नै आं टमेट' थाइसे होलायलायनानै मैसुंखौबो ओंखाम जाना लाग्रोसैलाय सिनाफोर दिनै मिरामिस संबाय मोनजानायालाय मोनजायोमोन दिनै शुक्रबारमोन खिन्थु सङासै आरो जेबो दालि जहल ओमफ्राय नै चाटनि मैसुं एवनाय ओमफ्राय दहायनि माबानाय गरसि भाजा पापर जानोसै नै दा ओमफ्राय लांबाय जिरायग्रायाबो गैला नै बेयावसो जिरायनांगौ सामानफ्रा थांजोब्बाय नालाय जोंना सानाक मेरे को सर्दी लग गया अभी मार्केट जा रही है अभी हम उच्छी बच्ची बहुत दिन हो गया था उच्छी बच्ची घुमाने यहाँ से आके आती हूँ उच्छी बच्ची में जा रही हूँ हम जा रही है थांगासिनो दंलायनाय जोङो थफ्ला थफ्लिखाय आफ्रा थफ्ला इबो लाबाय बेदरबो एसे एसे लाबाय जोङो नै माने जोङो थांसै नालाय ओमफ्राय लोगोफोरनो फिसा फिसा बुस्थुखौ लांनो नागिरदों आरो दाख्लै माखासे लाबोखाबाय आं मलनिफ्राय ओमफ्राय नै बांद्राय लोगो नङैफोरनो एसे फिसा फिसा बायफैफिनबाय आङो ओमफ्राय नै थांगासिनो दंलाय दा नै दिनैबो टि पार्टिलाय जोंना नै आसबि टि पार्टी देखो डेली डेली पकौड़े खा खा के पकौड़े जैसा बनता है
क्या क्या बनाया है दीदी ने दिखा क्या क्या बना वाह पापड़ी ये है इसमें ये वाला नहीं डाला ये कौन सा पकौड़ी है पालक की ये वाला नहीं डाला इसमें हाँ मैं मिला है और ये है हलवा चटनी ग्रीन चटनी रेड चटनी नहीं बनाई दीदी ग्रीन टमाटो का चटनी है ये कच्चा टमाटर अच्छा कच्चा वाला ना अच्छा लगता है ये कच्चा वाला टेस्टी होता है सॉस कौन खाता है वही हाँ बाद में जब जिसको चाहिए वो ले लेंगे ना आपने गिन के नहीं लाए वो तो उधर से डालेगा तो वो निकाला नहीं था किसने निकाला इस टाइम पे उसी ने उधर ही तो अभी बोलता उसका पैसा अलग से लगेगा वेट करना पड़ेगा पूरा फोन किया हाँ अच्छा नंबर था आपके पास नहीं दीदी ने बात करवाई अपने फोन से अच्छा बोल दो दोबारा से पूरे डब्बे लेकर आओ हाँ ले जाओ अभी लेने हाँ वेट किया है ना वो इसमें से तो अलग से तो लगेगा नैबे भिडिअआ अखानायैसो जालायबाय अखानायै आङो मार्केटाव थांदोंमोन नालाय मार्केटाव माने एटिएमाव फैसा लायनो होननानै थांदोंमोन ओरैबायदि सान्दुं दुंखादों ब्रां ब्रांनो ओमफ्राय बेरावबो गैया फैसायाबो नागिरबायगासिनो आं मोनथाम मोनब्रै एटिएम हाबबाय गैया दाबो मोना लामा बारस'नो जायगा गैया अफोरसे ओरैबायदि बिहिर हालां बेनो जाबाय एटिएम एल'बानो थाखा मोननाया दालाय मानि एल'बाबो मोना पासबुकबो लाबोफायासै सानथाम पासबुकआबो हजोंनिसो बेनि नङा आरो फारसेथिं चेकबुकबो लाबोआखै फैसानि ओरैबायदि प्रब्लेम जाखाबाय आंहा बेयाव दा सप्ता खनसेसो जाबाय एटिएमाव फैसा गैया नागिरदों खारदेंगासिनो बेसेबांबा गोजानावसो सान्दुं गोसायाव ओरैबायदि थाबायथिंनांलायबाय नै बैयाव जोंनियाव लाखियाखैलाय नैबे माबायावसो बाजारावसो लाखिफैबाय थाबायनांगासिनोसै एटिएमावबो ओरैबायदि खस्थ' आधा घन्टा नेनानैसो खुनुरुखुम मोनबोबाय थाखसे सोनायखौ नुसननानैसो मोननायाव लाबोखाबाय नङाबा आरो दिगदार जाबावगोन दा उनाव माला मोनबावगोन माला मागोन लानानै फैखाथारबाय आं दासो उधर रुकने के लिए बोला रुके नहीं है देखो क्या दुश्मनी है हम लोग के साथ पता नहीं दीदी का सामान जाता है देखो इसलिए मन नहीं करते ना दीदी जाने का मार्केट जाने का वही हमारा गेट के पास नहीं रुकते बस पैदल चलो और क्या इधर ही क्वार्टर है इसको घूम के आओ फिर घूम के आओ इधर ही है क्वार्टर इसको छोड़ के जाओ फिर से घूम के आओ क्या है यही है फौजी आदमी से पता नहीं क्या एलर्जी है क्या वो गाड़ी वालों को भी क्या दुश्मनी है हम लोग के साथ जाने का टाइम तो उठा के लेके जाएगा लेकिन उतरने का टाइम कभी नहीं है